खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै जोङो दिनैहाय आंनि बोराइजों आंजों पाठशाला थांगासिनो दङ हाथाइनि डक्टरनाव आंनि बोराइखौ खिथिनो थाखाय। ओमफ्रायो नोंथांमोना मैयानि भिडिअखौ नायदोंबा मिथिखागोन मैयाहाय बोराइनि हाथाया मम' जाबाय थानायावनो हाथाइ माने बे हाथाइनि सायाव लगायना दोननाया मा होनो बेखौ बेथ' गदोंना मैयायो। ओमफ्रायो बे हाथाइनि बे गनायखौनो माने लागायफिननो थांगासिनो दङ आरो जों दायो पाठशालायावहा। सिगाङावहायबो आङो 3 मास 4 माससोनि आगोलाव 3 मास 4 माससो आगोलावहा मोनसे भिडिअ होदोंमोन ना आङो बोराइखौ हाथाइनि डक्टरनाव लांनायाव पाठशालायावहा फैदोंमोन ना बे डक्टरनावनो आं दायो बोराइखौ लांगासिनो दङ थांगासिनो जों दायो। ओमफ्रायो हाथाइखौ माने माबाफिननो नागिरदों आरो ना सायावहा माबा लगायनानै हरो हाथाइया दाबो मोजां माबा जायाखै नालाय। ओमफ्रायो उनावहालागै गोबाव थाबा प्रब्लेम जागोन होननानै माने मैयायोथ' बिदि गबाय नालाय मम' जाबाय थानायावनो ओमफ्राय दिनै लोगो लोगो फैबाय जोङो बोराइजों आंजों। ओमफ्राय सान्दुङाबो जि गोसाखा जों दायो स्कुटिजोंसो थांबाय दङ मोनहैथ'वाखैनो। ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ। ओमफ्राय नै दायो जोङो मोनफैबाय पाठशालायावहा दायो थांगासिनो दङ नै मोनबाय। ओमफ्रायो नायनोसै डक्टरा दंना गैया। बोराइखौ नायगासिनो दङ हाथाइखौ आं दायो हारसिं दङ जिरायनानै रावबो गैखायानो हारसिं जिरायनानै दङ। माला जायो दसे गोबावैनो नेबाय जोङो दासो ओमफ्राय थाबैनो मोनबाय बोराइया एसे मानसि जायो नालाय गिदिराव हाबजोब्बाय जाय जायखौ नायदों डक्टरा सासे सासे बेलेग बेलेग थाजोबो नालाय। ओमफ्राय दायो आं हारसिं दङ। दायो हाथाइनि जिथु माबा खालामदोंमोन ना हाथाइनि जिथु माबाखौ सोफिनदोंमोन ना लागायना होफिनदोंमोन ना बेफोर गासिबो जाजोब्बाय डक्टरा मोजाङैनो नायनानै हरबाय। ओमफ्रायो दायो जोङो नै हटेलावहा हाबफैबाय। आंनि बोरायाथ' जेबो मोनजाथ'नाय नंला गुदुं बुस्थु जेबो गुदुं माबा जानो होथ'वाखै दायो। ओमफ्राय आंखौनो माबा मोनसे जाना लाथोंसै होननानै हटेलावहा सोफैदों आरो बोराया नै बोराया नै अबस्था बया जेबो मोनजाथ'ला आरो बे बेसेरा दा न'आव थांनानैसो माबाहैनांसिगोन दासो हाथाइखौ माबादों नालाय ना। Ini apa yang malam? Ini dia kami kemarin. Doa yang turun-turun sih ya. Ang kamu apa deh? Kamu bikin nanti. Lasan sih. नै मोनफैबाय चिकेन फ्राइड राइस अर्डार खालामदोंमोन बोरायाथ' मोनजानाय नंला नायख्ल'ख्ल' जासिगोन बेसेरा हाथाइखौ दासो माबा खालामदों नालाय गुदुं बुस्थु जानो होआखै दाथ' बे गुदुंसो नालाय। मोननै होलाया मोनसेल' होनांगौ गोदै जायोना जाया मोनसे kopi लोंनोसै Tuh. Ini kan
Ê này không răng được bị vỡ răng ê này pink ấy light pink iya Iya. oh Jangan, kan sogan masuk. răng là đồn nữa này এটা খালে কিনে ফেলবে ফিরতে ঘুম পাবে ইমান বুঢ়া মোবাইল দোন দ্বারা ভাই বেশি ভালো লাগে না YouTube দিব কাৰণে উঠি আছে প্ৰফেশনাল আছে ফিরতে বেশি ভালো লাগে মোবাইল ক্যামেরা ভালো লাগে না anh kira मोजांसिन नुदोंलै आं इखौसो लागोन खोना इखौ मोजां नुवाखै आं समायाखै आंजों इखौनो लागोन आं এইটোকে ল'ম দে মই কিমান একটু দাম হ্যাঁ ভালো 550 আচ্ছা এই সেলের তো দাম হ্যাঁ বেশি इखौनो लानोसै ना नों मोजां नुदोंना नुवाखै नों मोजां नुदोंबासो आं लागोन एसे शपिंबो खालामफाबाय जोङो नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै आंनि पानसुखौ व्हाइट कालारनि आंनि बोराया फसायदों बेनिखायनो लाबाय आङो अखा हासिगोन नामा बेनो नायनाय बोथोरा बोरैबा जाबाय अखा सिजालांगोन नामा जोङो जेराव अखा हायो बेयावनो हाबसिगोन नामा फिदिंदो दे नों गारिखौ सेन्देलाबो आंनिया दे फिदिं होमबा थौ हा ओं बोरैबा सान्दुं गोसाथारमोन ओमफ्राय दाबा खोमसि जाजोब्बाय ना हामारबाय फिसा फिसा हादो अखाया जेराव अखा बारा हायो बेयावनो थाथ'नांसिगोन आरो ना थाव सोगोन ना गारियाव सोनांगोन औ थावखौ सोहैग्रोनोसै इमान गोलाव लाइन माला सोखांगोन दे नेनांबाय अखाया अयथासार जाबाय सन थांनो हाबावगोन ना जोङो सारसनजोब्बाय अखासो हाबायना जों फैनायावलाय एटा जाबाय एटा ओमफ्राय दैया नै इदि दै लोमगासिनो दङ नै माने लोमनाय माने दसे अखा हानायावनो बेबायदि जाबाय नै नायलाय पाठशाला एरिया बेयो दसेनो अखा दसे हानायावनो बिदि जाबाय दैया नै लोमलालायबाय दैयानो दसेनो बिदि दै जाबाय नुदोंना माब्ला थांनो मोनबावगोन जोङो माब्ला थांनो मोनबावगोन अखायानो हागाला नायलाय एसे अखा हानायावनो बेबायदि लोमोबा आरो सप्तासेसो हानांगौबाथ' माथो पुरा लोमसावजोबगोन संना एसे गारबाय गारनायालाय थांजासिगोन ना थ' होमबा फिदिंदो गारिया अबखौ इखौ नांगौ आंनो अखा सिजाबोजोब्बाय आं उनाव जिरायनाय नालाय आंनाव बारा अखाया माबायासै ओमफ्राय खर'आल' सिदों आरो
मोनफैबाय न'आवहा जोङो